खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम बर' हारिमुखौ मोजां मोननाय गासै बर' हारिनिसिम आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ आङो नाजाहरबाय। रायजोफोरनिसिम मोनसे खोथाखौ फोसावनो होननानै आङो आखायाव लादों दे जोंनि मोनसे मिउजिक क्लाब दङ। बाव गोबां जोंनि दामनाय देनाय बेसाद दङ, जेरैबायदि आं लाबाय थानाय गिटार दङ, खाथियाव हारमोनियाम दङ, ओरैजाय धुलक दङ आरो ताब्ला दङ, सिफुं, सेरजा, जथा गासैबो जोंनि दामनाय देनाय बेसादफोरा दङ। नाथाय जोङो माखासे दामगिरिनि आंखालनि थाखाय जोंनि हारिमुखौ जोङो फोथांनायाव एबा जौगाहोनायाव माखासे जोंहा आंखाल जादों। बेनिखायनो गासै बर' माहारिखौ मोजां मोननाय आरो बर' हारिमुखौ मोजां मोननाय रायजो राजा नोंथांमोना जोंजों लोगोसे मदद हेफाजाब होफानानै हारिमुखौ जौगाहोनायाव जोंजों हेफाजाब होगोन होननानै रायजोफोरनिसिम खावलायनाय थाहरदों। बेनिखायनो जोंनि जानबुं नाम्बार एबा कन्टेक्ट नाम्बारखौ जोङो रायजोफोरनो फोसावनो लादों। नाम्बारा जाबाय 6001306854 आरो गासै बुंबोदों 6001306854